ইয়াতে বহুতে লাহে লাহে কৰিব ইমান সংকট নকৰিব মতে আমাৰ বিদ্যাৰ চুক্তিৰ বিদ্যাৰ অঞ্চলত যি মিডিয়ামৰে নহওক বড়ো মিডিয়াম হ'ব পাৰে অসমীয়া মিডিয়াম হ'ব পাৰে যিকোনো মিডিয়াম হ'ব পাৰে ভেঞ্চাৰ স্কুলবিলাক অনুষ্ঠানবিলাক চৰকাৰে হ'ব লাগে আৰু মই এই 2020ৰ প্ৰতিশ্ৰুতি ভেৰগাঁও আৰু ডিমাকুচি কলেজক চৰকাৰীকৰণ কৰা হ'ব বুলি মই লিখিছিলোঁ ইয়াত বহুতে বিশ্বাসে কৰা নাছিল চাগে কিন্তু যোৱা বছৰে ভেৰগাঁও আৰু ডিমাকুচি কলেজ কি হ'ল চৰকাৰী হ'ল ওদালগুৰিত দুখনহে কলেজ চৰকাৰী হৈছে মাত্ৰ দুখন 10খন চৰকাৰী হৈছে কলেজ সমগ্ৰ বিটিআৰত তাৰে ভিতৰত ওদালগুৰিত দুখন আৰু এই ওদালগুৰি দুখনৰ ভিতৰত ভেৰগাঁও সমষ্টি थामजिनं भेरगाव समष्टियाव दिनै 300निबो बांसिन बिपिएफ कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजनीतिक दलनि मावथि बिथांमोना जोंनि प्रमद बर' बिथां दैदेननाय इउपिपिएल दोलोआव योगदान जाफैदों बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जौगानाय गोजोन आरो खौसेथिया फैबाय बिटिआर सुक्तिया मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजागासिनो दङ आरो जोंनि बे बिटिआर ओनसोलनि गासैबो हारि माहारिनि सुबुंनि थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ दिनै राभानि होन आक्सु गुरखानि होन बा खरनियानि होन बा जोंहा कच राजबंसिनि होन बा बेंगलिफोरनि होन बा माइनरिटिनिफोरनि होन गासैबो जाति जनगोष्ठीनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो आवगायदों आरो फैबाय थानाय जानुवारि दानाव मोनसे जातिनि मोनसे हारिनि जेंनाफोरखौ लानानै मोनसे नोजोर बिजाब एबा भिजन डकुमेन्ट जों बानायनो नागिरदों दा बेबायदि माखासे खामानि मावनायखौ नुनानैनो दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो हारिनि सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोनि फारसे गोसो बोगथाबदों आरो जायनि थाखाय दिनै भेरगावल' नङा गुबुन गुबुन समष्टियावबो सानफ्रोमबो लोब जोंनि इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै जइन जानायखौ जोङो नुनो मोनदों बहाबा जों नुदों खायफाया माखासे माने थाबैनो माने सोलाय सोल' खालामबाय थादों आरनायखौ लानो थाखायसो बेबायदि खालामो नामा जोंनि नुनायावथ' बिदि नङा जों इउपिपिएलआव जोङो रावखौबो बुरखायनाबो लाबोआखै बा बायदिसिना खोथा होनानै प्रलबन होनानैबो जोङो बिथांमोनखौ लाबोआखै नाथाय बिथांमोना नुदों जायफ्रा थांनाय गोलाव सम सोरबा बिपिएफआव दङमोन सोरबा कंग्रेसआव दङमोन बा सोरबा गुबुन गुबुन दोलोआव दङमोन नाथाय बिथांमोना दोलोआव थासेयावबो बिथांमोननि गामियाव माखासे लामाया थरसेबो अन्थाइ गोलैयाखैमोन माखासे गामियाव मोनसेबो खामानि जाहैयाखैमोन आइवेआ मोजाङै लुजायाखैमोन जब कार्डफोरा दस्रानियाव थायोमोन बायदिसिना बिथांमोना जेंनायाव गोग्लैना दङमोन जुदिअ राजखान्थि दोलोआव दङमोन नाथाय दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ फैनाय लोगो लोगो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सासन खालामनाय लोगो लोगो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिथाङा बिटिआरखौ सलायनो बा खुंनो बिबान लानाय लोगो लोगो दिनै रावबो राजखान्थिनि दोलोनि खोथा जोङो बुङाखै जाय गामियाव जाय सुबुङा मोनथावना जग्यता बिथांमोनखौ नायनानैनो जों आसनिफोरखौ होनाय जादों सोरबा सुबुङा न' मोननांगौबा बिथां न' होनाय जादों सोरबा सुबुङा बोराय बुरै पेन्सन मोननांगौबा 60 बोसोर जादोंब्ला बिथांमोननो बे आसनिखौ होनाय जादों आरो जाय गियान सोरां बिथांखि सोरबा फरायसुलिया जाय जि दोलोआनो जाया मानो सासे फरायसाया मेट्रिक पास खालामनायनि उनाव बे गियान सोरां बिथांखिखौ जों होदों सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 22,000 किस्तिखौ जों होखांबाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआव गुबुन गुबुन दोलोनिबो माने हाबनानै दङ नाथाय जों बेखौ नायाखै जायखिजाया सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 22,000 रांखान्थि बा अनसुंथाइखौ जों होनाय जाबाय गिबि खेबनि थाखाय गिबि केसथि गिबियावनो जोंनि 30 भेरगाव समष्टि लोगोसे बिटिआरनि गासैबो रायजो राजानो दुर्गा फुजानि आङो गोजोन आरो हामलायथिखौ जासिहरदों मिजिंथिदों बे दुर्गा फुजानि गेजेरजों दुर्गाखौ शक्तिनि देबि होननानै बयबो मोनथियो जाहाथे जोंनि गेजेराव गाज्रि गोसोआ जोबस्रांनानै मोजां गोसो जोंनि गेजेराव फैयो गाज्रिनि थाखाय जोङो खौसे जुजिनो थाखाय जों गोहो मोनो बेनि थाखाय आं खावलायहरदों आरो मोनसे खोथाखौ खावलायबावगोन आं फुजा मेलानि मुङै जाहाथे जोङो बायदिसिना समाज बेरेखा खामानि मावा आं बेखौनो खावलायहरो जोंहा सिडलिनि बाय इलेक्सना तारिख आरो डिक्लारेसन बेखौसो नेनानै दङ बेवहाय केन्डिडेटआ जायानो फैया मानो जोङो बेहाय देरहागोना 100% रोखा जानानै दंखायो जों मात्र डेट एबा तारिखखौ जोङो नेनानै दङ आरो काउन्टिं नभेम्बरनि गिबि खेबाव जागोन होननानै जों खोनादों आरो बिनि थाखाय जोङो जथायै इउपिपिएल आरो बिजेपि खामानि मावगासिनो दङ जायखिजाया जिहेतु सिडली सिटआ इउपिपिएलनिमोन जिहेतु जोंहा इउपिपिएल बिजेपि एलायन्सआव दङ बे हिसाबै बिजेपिनिफ्राय बुंनाय जाहैदों इतिमध्ये
चिफ मिनिस्टारा डिक्लार होबाय जे जेराव जाय दोलोनि MLA दङमोन बे दोलोआनो बे सिटखौ मोनगोन। दा बेबायदिनो बङाइगावआव AGP-निमोन फणिभूषण चौधुरी बिथाङा MP जानायनि उनाव बङाइगाव AGP-आ गेलेगोन। दा जोंहा सिडलियाव UPPL-निफ्राय गेलेगोन आरो बिनि थाखाय जों UPPL-नि बुथ लेभेलसिम जोंनि खामानि मावनाया रोखा जाबाय। হয় হয় আজি খুব এটা আমাৰ UPPL দলৰ কাৰণে এটা ভাল খবৰ। এই অঞ্চলৰ ভেৰগাঁও অঞ্চলৰ প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰ মানুহে আজি ইয়াত আহি জইন কৰিছে। প্ৰায় 400 জন ব্যক্তিয়ে ইয়াত জইন কৰিছে। বিশেষকৈ আমাৰ UPPL দলৰ নীতি আদৰ্শ আৰু যি UPPL দলৰ দ্বাৰা যি আমাৰ এই অঞ্চলৰ শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈছে, BTR যি শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈছে তাৰ প্ৰতি আকৰ্ষিত হয় আৰু এই উন্নয়নৰ প্ৰতি আকৰ্ষিত হয় এই অঞ্চলৰ প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰ প্ৰতিজন ব্যক্তিয়ে ইয়াত জইন কৰিবলৈ আহিছে। প্ৰায় বেছিভাগ ইয়াত জইন কৰাসকল সমাজৰ এজন বিশেষ ব্যক্তিসকল ইয়াত আহিছে আৰু বিভিন্ন দলৰ পৰা ইয়াত আহিছে। গতিকে আমি তেওঁলোকক আদৰণি জনাইছোঁ আৰু আমি এই UPPL দলটো আমি অনাগত দিনত আৰু আগুৱাই যাম বুলি আমি আশা প্ৰকাশ কৰিছোঁ। পাৰ্টিত কিয় যোগদান কৰিছে, আগতে ক'ত আছিলে? মই ডিমাকুচি প্ৰাইমাৰীৰ পৰা আহিছোঁ। মই আগতে ডিমাকুচি BPF-4 প্ৰাইমাৰীৰ ইউথ চেলৰ প্ৰেচিডেণ্ট আছিলোঁ। মই বহুদিন ধৰি চিন্তা কৰি আছিলোঁ যে মই UPPL দলত জইন কৰিম, কিয়নো তেওঁলোকৰ যিটো দিশা পৰামৰ্শ, যিটো নিয়ম নিষ্ঠা, এইখিনি খুব ভাল পাইছোঁ। সেই বুলি মই UPPL-ত জইন কৰিছোঁ। কাম কৰিব আহি থকা দিনত হয়, মই আগৰ পৰা তলে তলে কৰি আছিলোঁ, প্ৰকাশো কৰা নাছিলোঁ। আজি মই একদম পুৰা অপেন চেনেলৰ যোগেদি মই ৰাইজৰ সন্মুখত ওলাই আহিছোঁ যে UPPL দলত মই কাম কৰিম বুলি। UPPL-ক মানে আঁকোৱালি লোৱাৰ পিছত কি আশা কৰিব, ৰাইজলৈ কি আহ্বান জনাব? মই আশা কৰিম যে যিজন নেকি আমাৰ EM ডাউবৈশ্য বড়ো ছাৰ, তেওঁ আমাৰ কাৰণে বহুতখিনি কাম কৰি আছে আৰু কৰিব। সেই আশাৰে মই সকলো ৰাইজকে এই বাৰ্তাষাৰ গৈ আমি গাঁৱত বুজাম আৰু সকলো গাঁৱৰ ৰাইজ আহি যেন এই আমাৰ UPPL দলত জইন কৰে, তাকে মই আশা কৰিম।